साफ्रोम नायगिरि नोंथांमोननो फैबाय थानाय गोथार बरदिननि गोजोन हामग्लायनायखौ बावहरदों आरो लोगोसेयैनो जय मसै होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, जों साफ्रोमनिबो गोसोआव बरदिनखौ लानानै रंजानाय जादों जे जोङो बे बरदिनाव फैबाय थानाय बरदिनाव बेबायदि मावगोन, बेबायदि खामानि मावगोन, बेबायदि खुलुमनाय सिबिनाय लागोन, बेबायदि जोंनि फारिलाइफोरखौ खालामगोन, बेबायदि गाननाय जोमनाय लागोन, बेबायदि डेक'रेसन खालामगोन, गोबां रोखोमनि जोंनि आत्मिक जिउआव मोनसे सोलायनायखौ लाबोगोन। बायदि रोखोमनि मोनसे बाथ्राफोर एबा थांखिफोरखौ गोबांफोरा लादों आरो जोंनि गोसोआव रंजानायफोरा फैदों आरो रंजानाया जादों। नाथाय बे डिसेम्बर दानाव जोंनि जि रंजानाय, बे रंजानायजों लोगोसे गोबां जायगाफोराव गोबां दुखुफोरबो जादों। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै आङो नोंथांमोननो बेबायदि रादाबसो लानानै फैदों जेराव गोबां जायगायाव गोबां दुखुनांथावना, गोबां सैनांनाय, गोबां खैफोद आरो मोनसे जायगायाव गासै 900 जन मानसिफ्रा थैबाय आरो मोनसे जायगायाव, मोनसे हादोर जायगायाव दावहा जागासिनो दङ। बेबायदि मोननै रादाब नोंथांमोन लानानै फैदों। दावहा सोलिगासिनो दङ आरो मोनसे हादोराव बेबायदि मोनसे दैबाना जानानै दङ जेराव 900नि गोबां मानसिफोर थैबाय। आरो जि दावहानि बाथ्राखौ नोंथांमोननो लानानै फैदों, नोंथांमोना जेब्ला भिडिअ क्लिपखौ नुगोन गोबां गिनाय मोनगोन, गोबां सोमोनांगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नंगौ, दिनै डिसेम्बर फैबाय। डिसेम्बर हाबनाय लोगो लोगोनो जोंनि गोसोआव रंजानाया फैबाय, नाथाय गोबां जायगाफोराव गोबां दुखुफोर सोलिगासिनो दङ। दा बेयावहाय अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बेखौ नायग्रोदो। बिनि उनाव इसोरनि बोसोना जोंखौ मा फोरोङो जों जोबनाय फारसे नायहैगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बबे बबे हादोरनि गेजेराव बे दावहाया जादों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों मोन्थिनो हागोन। रादाब क्लिपखौ दिन्थिनायनि सिगाङावनो फंनैसो बाथ्रा आं बुंग्रोनो नागिरदों। बे जाहैबाय नोंथांमोननो आं जि ख्रिस्टमासनि मेथाइ लानानै फैदों AI जों बानायनाय, बेखौ फंनैसो बुंफिननो नागिरदों। माखासे मानसिफोरा बुंदों जे नोंथाङा मानो गावनि भइसखौनो होआखिसै, मानो गावनि माथो होनानै बानायाखै होननानै। अबयसे बे बिषयाव आं अलरेडि बुंखाबाय आवगायावनो। जायफ्रा नायगासिनो दङ बिथांमोना मोन्थिगौ। मानोना मेथाइ दोंसे बानायनो थाखाय प्राय 10,000 फैसा नांगौ। दा बेबायदि फैसाया आंनियाव गैया। दा बेवहाय आं बेखौ बनायनो हायाखिसै, AI नि मददजों बनायदों। जुदिও आङो AI जों बनायदों, खोब सहसै बानायनो हादों होननानै नोंथांमोना साननो नाङा। बे AI निसो होननानै माखासे मानसिफ्रा कमेन्टआव ओरैबायदि इजि लिरनानै होदों जे बियो AI निसो ओरैनो जायो होननायफोरबायदि। बेबायदि नङा अनजाग्रा नायगिरिफोर। AI जों बानायनायावबो AI आ जोंनि बर'नि सुर बेबायदि बानायनो हाया। AI आव नोंथांमोना जि मेथाइखौ खोनासंगासिनो दङ बे जाहैबाय आंनि खुद गावनि सुर आरो जि लिरिक्स दङ, बे लिरिक्सआ आं गावनि बानायनानै AI नो होनाय जादों। सुरखौ आं AI नो होदों। केबल AI आ भइस, गावसिनि जिथु मेसिननि भइस दङ, मेसिननि सोदोब, बेखौ बिसोरो होयो। आंनि भइसखौ जुदि नाजावनाय मोनब्ला, आंनि भइसआनो थानाय मोनब्लाथ' प्रनाउन्सिएसनाबो क्लियार जागौमोन। नाथाय बेबायदि सिस्टेमा दासिमबो बेबायदि जायाखै। फैबाय थानाय समफोराव हयथ' बेबायदि सिस्टेमबो फैनो हागौ। अब्लाथ' टेनसन गैया, मोजांनिख्रुइ मोजांसिन जागोन। दा जेखि जादिया, नोंथांमोना गोबां नाजावदों आरो बेखौनो इसोरनि गौरबनि थाखाय बाहायदों। बे बाख्नायजाथावनि बाथ्रा। नोंथांमोननो फैबाय थानाय समाव बेबायदिनो आङो नाजाबावगोन, मोजां मेथाइ लाना फैबावनो, मोजां मोजां सुर होनानै नेबाय थागोन। आरो फैबाय थानाय गोदान बोसोरनि थाखाय नाजादों। आं लिरिक्स बानायगासिनो दङ, सुरखौ होगासिनो दङ, दासिमबो कमप्लिट जायाखै, नाजागासिनो दङ। दा नोंथांमोननियाव बेखौनो खावलायनो नागिरदों, जायफोरा नायबाय थायो नोंथांमोना मोन्थिखागौ। जुदिও AI, बियो आंनि लिरिक्स आरो आंनि सुर होनाय, आरो लोगोसेयैनो नोंथांमोना जायफोरा नायो, नोंथांमोना रि-आपल'ड दाखालाम। जुदि सोरबाफोर इउटिउबारब्ला, इउटिउब दङब्ला नोंथांमोना बेखौ रि-आपल'ड दाखालाम। नोंथांनियाव जुदि रि-आपल'ड खालामोब्ला नोंथांनियाव माखासे चेनेलाव प्रब्लेम्सफोरसो फैनो हागौ। जिहेथु आं बेखौ पारमिसन लानानैसो आपल'ड खालामनाय जादों। उइदाउट पारमिसनाव बेखौ जुदि मावोब्ला हयथ' नोंथांनियाव स्ट्राइकफोरबो फैनो हागौ। दा बेयावहाय नोंथांमोननि मोजांनि थाखायसो आं बे बाथ्राखौ मोन्थिहोखाबाय। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, रादाब फारसे जोङो आवगायलांबावदोनि। दे अब्ला नोंथांमोननो प्ले खालामनानै होनोसै एबा रादाबखौ दिन्थिनोसै, नायदो। और देखिए, बड़ी खबर आपको बताएं, दुनिया में जंग का नया मोर्चा खुल गया है। ये बहुत बड़ी खबर है पूरी दुनिया के लिए। थाईलैंड और कंबोडिया में भीषण जंग शुरू हो गई है एक बार फिर से। इस साल दूसरी बार ऐसा हो रहा, और इस बार तो बताया जा रहा है कि हालात बहुत ज्यादा खराब है जुलाई के मुकाबले। कंबोडिया पर थाईलैंड की एयर स्ट्राइक हुई है, ये देखिए आप, और जवाब में कंबोडिया के भी हमले हुए हैं। तस्वीरें आपको दिखा रहे हैं थाईलैंड वर्सेस कंबोडिया, जिसके बीच जुलाई में भी 5 दिन तक युद्ध चला था। 48 लोग मारे गए थे।
3 लाख से ज्यादा लोग विस्थापित हो गए थे, हालात बहुत ज्यादा खराब हो रहे थे। और फिर मलेशिया और अमेरिका की तरफ से बीच बचाव जो किया गया, इसके बाद शांति देखी गई, लेकिन फिर से ये युद्ध सुलग उठा है। तस्वीरें आपको दिखा रहे हैं और बड़ी जानकारी एक और था। कंबोडिया जंग में घातक वेपन का इस्तेमाल किया गया। T-55 टैंक, BM-21 रॉकेट लॉन्चर से अटैक हुआ है। कंबोडिया के सीमावर्ती इलाकों पर टारगेट साधा गया। दोनों ओर से ताबड़तोड़ वार पलटवार देखने को मिल रहे हैं। की सेना का टैंक से अटैक, अनलोंग से इलाके में गोलीबारी। ये देखिए आप, तामोन थॉम क्षेत्र में धमाके सुने गए हैं। प्रेवियर मंदिर जोन में भी भारी तनाव इस वक्त देखा जा रहा है। तो थाईलैंड वर्सेस कंबोडिया, युद्ध का नया मोर्चा, युद्ध का नया क्षेत्र, जो कि बहुत बुरी तरह से सुलगा है। बारूद एक दूसरे पर बरसाया जा रहा है। थाईलैंड कंबोडिया में विध्वंस। क्रिस्टोनि बिसा नायगिरि नोंथांमोना थारैनो नुनो मोनबाय जि थाईलैंड आरो कम्बोडियानि गेजेराव जि दावहा जादों, गोबां गिथावना गिलु बालु दावहा जागासिनो दङ। नोंथांमोना बेखौ रादाबनि गेजेरजों मोनथिनो हादों। दिनै जोङो गालफारसे रंजागासिनो दङ जे जोंहा क्रिसमासनि दान होननानै, नाथाय गुबुन गालफारसे गोबां जायगाफोराव बेबायदि समयसाफोरा सोलिगासिनो दङ। जेखिजाया आं बेफोर बाथ्राफोरखौ बुंफिननो नागिराखै अनजाग्राफोर। दा नोंथांमोननो नैथि जिथु रादाब दङ, बे नैथि रादाबखौ दिन्थिनो नागिरदों, जेरावहाय दैबानानि गेजेरजों गोबां सुबुंनि जिउ खहा जादों। 900 जन सुबुंफोरा थैनो गोनां जादों। दे अब्ला बे भिडिअ क्लिपखौबो नायग्रोदो। 900 मौत, 500 लापता, सैकड़ों शव मलबे में दबे हुए। इन भयानक तस्वीरों ने पूरी दुनिया के होश उड़ा दिए हैं। ये दर्दनाक मंजर है इंडोनेशिया का, जहां हालात अब तक काबू में नहीं आ पाए हैं। दितवा तूफान के गुजर जाने के बाद भी लगातार बारिश की वजह से यहाँ बाढ़ जैसी स्थिति बनी हुई है। राहत और बचाव का काम लगातार जारी है, लेकिन वो भी नाकाफ साबित हो रहा है। इंडोनेशिया में कुदरत ने ऐसा कहर ढाया है कि तबाही हर तरफ है। बाढ़ और लैंडस्लाइड ने ऐसी तबाही मचाई है कि मौत का आंकड़ा बढ़ते ही जा रहा है। नेशनल डिजास्टर मैनेजमेंट एजेंसी की ओर से दी गई जानकारी के मुताबिक जासुमात्रा आइलैंड के 3 प्रांतों में हाल ही में आई बाढ़ और लैंडस्लाइड की वजह से मरने वालों की संख्या बढ़कर अब 900 हो चुकी है और 521 लोग लापता बताए जा रहे हैं। इंडोनेशिया में अचानक आई बाढ़ की तस्वीरें सोशल मीडिया पर अब जमकर वायरल हो रही है। चारों तरफ लकड़ियां और मलबा बिखरा पड़ा हुआ है। लोग पानी से गुजरने के लिए मजबूर हो रहे हैं, पानी से गुजरने के लिए अपना रास्ता बना रहे हैं। यहाँ से एक और तस्वीरों ने लोगों को दहला कर रख दिया है, जहाँ सुमात्रा में मौजूद एक बांध पर बड़ा भूस्खलन हुआ, जिसके बाद एक और बड़ा खतरा यहाँ मंडराने लगा है। अभी भी सैकड़ों लोग लापता हैं और उनके शव कीचड़ के नीचे दबे हुए हैं। मिजिंथिदों नोंथांमोना रादाबाव बुंनाय मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासंबाय आरो जि भिडिअ क्लिप दङ बे भिडिअ क्लिपफोरखौबो मोजाङैनो नायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बे जाथाया जादों जाहैबाय इन्डोनेसियायाव। यस, इन्डोनेसिया, जेरावहाय 900 जन मानसिफोरा थैबाय आरो 500निबो गोबां मानसिफोरखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै। जुदि बेखौ जोङो दाजाबोब्ला प्राय 1500 1500 बेबायदि सुबुंफोरा जिउ गोमाबाय होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा, जिहेतु 500खौ नागिरनानै मोनाखै होनदों। आरो जि हादोर, बे हादोरा जाहैबाय मुस्लिम हादोर। इन्डोनेसिया जाहैबाय मुस्लिम हादोर आरो बे हादोराव दिनै बेबायदि खैफोदा जादों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, दा बेफोर गासै जाथायफोरनि गेजेरजों जेरावहाय दावहा सोलिगासिनो दङ, जेराव 900नि गोबां मानसिफोरा थैबाय, बेफोरबायदि जाथायफोरा जोंखौ माखौ गोसोखांहोयो? बेखौ जों गोसोखांनो नांगोन। मोनफ्रोमबो गोबां भिडिअफोरावनो आङो नोंथांमोननो दिन्थिबोगासिनो दङ जे बेफोरबायदि गासै जाथायफोरा मोनफा मोनफा जोबनाय बोथोरनि नेरसोनफोरखौ दिन्थिगासिनो दङ होननानै। दिनैनि बे भिडिअआव नुनाय गासै जाथायफोराबो जिसु ख्रिस्टनि फैफिनगोन बाथ्राखौनो बेखेवो आरो बेखौनो इंगित होयो। बेनिखायनो दिनैनि बे भिडिअ साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ गोसोखांहोफिननो नागिरदों माथाइनि 24:6 आरो 7 सिरियाव बुंनाय बाथ्राखौ। नोंसोरो खाथियाव आरो गोजानाव रोन नांनायफोर खोनाब्लाबो उसाव बादाव दाजा, बेफोरो जानो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जायाखै। मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन। जायगा जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन। बेफोर गासै जाथायफोरा जिसु ख्रिस्ट फैनायनि सिगां सिगां जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला जिसु ख्रिस्टआ अलिभ हाजोआव गावनि 12 सेलाफोरजों दङमोन आरो 12 सेलाया बिनियाव गोबां सोंलुफोरखौ सोंदोंमोन जे फोरबो नोंनि फैफिननाय समा माब्ला
आरो माबायदि जागोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ सोंनायाव जिसु ख्रिस्ट'आ बे फिननायखौ होदोंमोन गावनि 12 चेलाफोरनो। आङो माब्ला फैगोन बेनि समखौ दिन तारिख सम आं बुंनो हाया बे बाथ्राखौ जिसुआ बुंदोंमोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ बुंदों, अब्लाबो नोंसोरनो आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हायो एबा बुंगोन, इंगितखौ बुंगोन। बे जाहैबाय आं फैनायनि सिगां सिगां बेफोरबायदि जाथायफोरा जागोन, दावहा जागोन, हादोरजों हादोर दावहा जागोन, जातिजों जाति दावहा जागोन, सोमोनांथाव जाथायफोर जागोन, गिथावना जाथायफोर जागोन, थैग्लुंनाय जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै नोंथांमोना जिखौ भिडिअ नुबाय, जेरावहाय दावहा जागासिनो दङ मोननै हादोरनि गेजेराव, जेरावहाय इण्ड'नेसियायाव गोबां मानसिफोरा जिउ खोमाबाय हरखाब जाथायनि गेजेरजों, सोमोनांथाव जाथायनि गेजेरजों। फोरबोनि बै फैफिनगोनखौ बेफोर गासैबो मोनफा मोनफा इंगितखौ दिन्थिगासिनो दङ। जों जोबनाय मुगा फारसे दङ। दा बेयावहाय जोंनि फोथायनाया जेसेबां हायो बोलोग्रानिख्रुइ बोलोग्रा जानो नांगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय भबिसतबाणी होना गालांनाया नंखाय नङा, मोनफानि उनाव मोनफा जागासिनो दङ आरो जों जोंनि मेगननि गेजेरजों नुगासिनो दङ। जोङो जोबथा मुगायाव दङ। दा बेयावहाय बोलोगोरा जादो, सांग्रां जादो आरो बेजोंनो खावलायनो हास्थायदों अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जेन आर'जआव थागोन। जि हादोरफ्राव दावहा जागासिनो दङ बै दावहा जानायफोरा जेन इसोरनि इच्छा बायदियै गोख्रैनो थामियो आरो जि ख्रिस्टमास बोथोर, बे ख्रिस्टमास बोथोराव बयबो जेन गाजा गोमजायै खुलुमनो सिबिनो हायो, बिनि थाखाय आर'जआव थादो। आरो लोगोसे जि जायगाफ्राव दुखु जादों, 900निबो गोबां मानसिफोरा थैबाय, बै हादोरफ्राव गोबां दुखुआव दङ थारैनो, बैयावबो इसोरनि खामानिफोरा जाथों। मानोना बै हादोरा इण्ड'नेसिया, बै हादरा मुस्लिमनि हादोर आरो गोबां मुस्लिम फोथायनायनि, बैयावबो जेन इसोरनि आशीर्बाद आरो इसोरनि गाहाम रादाबा जेन जोंथों आरो इसोरनि रायजोआ जोंथों, फोसावजाथों, बेबायदि नोंथांमोना आर'ज खालामदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। शेयार खालामनो दाबाव, साबस्क्राइब खालामनो दाबाव, लाइक खालामनो दाबाव।